बुंनायानोथ' सोरखौ बुंना फैखो नोंलाय? मा बुंनोल' आबा, न'आवनो थांनानै मोजां बुजायना फैबाय आं। न'आव? सोरनि न'आव? हा बे नोंनि आराम मोननायालाय? बेनोथ' सोरनाव आरो आंनाव सोंनांगौसैया सोरनाव थांखो नोंलाय? बेखौनो सोंलायनांगौ। हा मानोथो जौ लोंबाय थायो नोंलाय? मानोथो दावराव दावसि जालायबाय थायो? आरोथ' हा मानो न'आव थाया नोङो? हो मानो न'आव थाया? बेखौ दोनथ'हाय, नों सोरनाव थाङा बेखौसो सोंगासिनो आं। हा बे मा नाम मोनलाय? बेहाय आबा जुरियालाय माथो जाखो? मा होनखोलै आयै? जुरि? लागाव दानाबा? औ, हा बे जुरि मोननावथ' थांदों आङो। नोंनि मबाइलाव नुखादों माथो आङो बिनि फट'खौ। सेसलै बिमाबो। एबार गासिबो मोजां जाजोबसिगोन आबा, बुजिखासिगोन बियो एबार, दावराव जानाय नंला। दावरावाथ' सुरुसो जासिगोन आयै। मा बुंना फैया नों? ए हा बुंबाय आरो, हा आबाजों नोंजों गोसो थोलायो होननानै। मा? गोसो थोलाय? मा खालामना फैखो नों आयै? थांनायनि सिगां आंनाव सोंनो हायामोन नामा नोङो? हा बेखौनो सोंलायनांगौ नोंनाव? सोङा माथोसै आङो। आंबो नोंनि नोमासो आबा, हो। गोदाव सोराव। दा मा जागोन बे? हा मा जानोसै? ओइ आबा, हा नों फसायमारोबा लायनोसै आरोहाय। नैबे सासेयाथ' माबा खानायखौ फसायाखैहाय आङो। खानायालाय मा जानो? आं गोसोम खालामबानोथ' जाबायना। हाबाब! आं बेवहाय फैखाबाय। आयै, थांफिननो होनना फैयाखैना आङो। आंखौ एक्सेप्ट खालामदो आयै। बेनोसो, हाबानि अमा बेदरखौबो थाबैनो मोनजागोन। मा? आयु! इयो बोरैसा, अबेयाव लाबोखो नोंलाय आंखौ? रना, दिवालीनि गिफ्ट होनो बाखि दंना। मा? माथो? ओमफ्राय नों अबेयाव लाबोदों आंखौ? न'आवनो ब्रा। एबार नायदो। मा होननो नागिरदों नोङो? नायदो। बोरो मा बेलाय? अमा? नों अमा जासुलिना, बेखायनो नोंनो अमाखौनो लाबोबाय आं। हे भगबान! बेसे जाबाय थादो एबार। मा? बेनो आंना दिवाली गिफ्ट। गिफ्टआव सोरखौ अमा होनाय नुफेरा नोंलाय? आं होबायब्रा, नों मोजां मोनोना? हाब, बेखौ जाजोबनो हागोन ना जों सानैजों? जागोनब्रा जागोन। आइ, मोनखौबो लिंहरसनसै होनबालाय। नांलाया रावखौबो, बिसोरनो आरो जाहोफिनबावगोन ना। देदो गोदादो। ओं। मालाय ओंख्रि संनायावसो फन हरलायखो। अबेथिंजाय गोदाग्रोनो आंलाय? दे, उदैखौनो हास'ग्रोनोसै खोमा। मा जाखो? मा जाखो माने गन्डगल जाबायहाय आबा। मा जादों आयै? नै एमि आइखौ लाना न'आव फैनाय मा मोनफेरनो? मानोबा? नोंना फंबाय मोजाङा हिनजाव लाना फैबायना। बर'सा, मा जाखो? आइ लेंहरदों। मानो? आबा सोरां, हा सोर सासेया आसलिमार? देनाय खिन्थानाय, सोर बियो? बाजैनाव सोंलाय। आंनाव? नों मिथिगौ नामा बिहामजो? जेबो मिथिया आयै बियो। मोनथियासो जागोन, आंनि बिखा बिख्लो जाजोबना। बे सासेया दोनना फैथां आबा। आं थांला माथो। आंलाय थांखाथारला। बेवहायनो थागोन आङो। आं आंनि सोरांखौ गारना जेरावबो थाङा। आयु! हा आबा सोरांनि गोसथोनायाथ' सोरथोमार होमबा? बेबि, मा होनदों नोंसिना बिमायालाय? आंथ' मिथिखाया, आं थांखाया नोंखौ नागारनानै। हे मा हिनजावसि बेलाय? लाजिथाराहाय आयु, थांबावासोनो। आंलाय मानो लाजिनांगौ? बेबि, सिन्था जानाङा, नोंखौनो हाबा लाखागोन आं। आबा, खोनायाखै नामा? न'आव दोनना फैथां मानसिखौ। बेनो जाखागोन आंनि। आयु! रथा!
नों हाबाब आरो नोंलाय सोर जालायखो? आं सोरांनाव खारसनफैबाय। मा होनखो? आं सोरांनाव खारसनफैबाय। आंनि मुङा खौऔ। आइ बिखुनजो। हाबाब आबा। नों आंनाव खारसनफैबाय। माथो नों माथो बेखौसो लानो नागिरदों? बेहायनो खारसनफैबाय आङो। आं नोंखौ मोजां मोना नामा? गैलाहाय रोंलाहाय आङो। सोरखौ दोननो सोरखौ लाखिनो सोमोनबायहाय आङो। आंनि सिमांखौ आंनिफ्राय गोजान खालामदोंना? दा नों जेरै रोहो रोहो अराव जोंगासिनो दं बिदिनो नोंनि बिखाखौबो सावजोबगोन आं। आयु नै आइ हामा होननाय जादों बेलाय। आंनि जिउनि बयनिख्रुइबो आंगोखौ नोङो गोजान खालामदोंना सोरां? नोंबो गवा आंनि जिउआव हाबदोंना नोङो? एबार आं नोंनि बिखा बिख्लो खर' मेलेम गासैबावबो हाबजोबगोन आं। नै आइ हा मोजाङै रायलायफिनगोन जेबो दासानसै। र' आइ सोरां बाबुखौ लेंहरना मोजाङै रायलायफिनगोन। बारा जेबो दासानसै। जेबो दासान आंनि सिमांखौ आंजों गोजान खालामदों आरो जेबो दासान। न' दे आइ जाबायसै दे बारा रागा जोंबाय थानांला। आंहाबो रागा जोंनांला दे। दिवालियाव एसे मोजां सिमांजों आंजों बम गावनो सानलायदोंमोन। गासैबो बरबाद। आंनि जिउआसो बम बायदि बेफ्रुजोब्बाय। गासिबो बे सोरांनि थाखायनो। दा बे बम बायदिनो नोंखौ उरायहैगोन आं। हामालि आइ मा एसे रागा जोंखो नोंलाय? नै आइ हा गोरोन्थि बुजिलायनायखौ मोजाङै बुजिलायना रायलायबासो मोजां जागोन दा। बिदि रागा जोंलायबा रासिनसो गोरोन्थि बुजिलायनाया बांगोन आइ। बाद दे आइ आंनि खाथियावल' फै नों सोरां। नोंखौ सोरां मानो गोजान खालामनो आंनि सिमांखौ नोङो? मानो? बेबो आंनि जानो गोनां हाबाखौ सिफायदों नोङो? एफा मोजां मोनोमोन आं सिमांखौ। बेसेबा गोबावनिफ्राय नुनाय सिमाङा जोंनि मोगथाङाव जानो नागिरदोंमोन आयै। आं सिमांनि हिनजाव गोदान जासिगौमोन। नाथाय दा मा जाखो? सिमाङा आंखौ नागारनानै थांबाय। गासिबो बे सोरांनि थाखाय। आंनि फाग्लि गोसोखौ मिथियाखैना नों सोरां? एबार दिन्थिगोन आं नोंखौ। आंनि बे फाग्लि गोसोआ मा खालामनो हायो। फाग्लि गोसो। आइया जायखौ नागिरदों नोंसो। मा खिन्थानोसै नामा? आंनिनो न'आव हाबना दंफायो। दा जे जागासिनो ना गासिबो नोंनि थाखायनो बरबाद खालामजोब्बाय। ए नागिन जिबौ गुफुर ना गोसोम नोंलाय? आंखौथ' सौग्लिजोबखाबाय नों आरो आदाखौ दासौखा। सोरां गोसोथ' जायो नोंखौ बुसिजोबनो। बुदो जेसेबां बुनो गोसो बु आंखौ जेबो मोना आङो। नोंल' मोजां जादोंना सोरां? नों आंखौ मा साजा होयो हो? आरो आइनो खिन्थानो ना? दे खिन्थाय आं खिन्थाय मा जानो आरो? उनावसो नायगोन आं र'। मादि गोसोखांबाय थायोथाय मा खालाम गावसो मिथिगौ आरो। हाबाखौबा लामारगोन ना लामारा? हाबाब माथो सोरां बाबुआ बिहामजो लाबोबाय होनलाय? लाबोनायालाय लाबोबायमोनथ' आरो
आयु हा बेखौ नायनो फैदोंहां नायबानो जाबाय आयं न' सिङाव दं बर'सा सोर बिलाय जोंनि न' खाथिनि आयं जिरायफैना दे जागोन दे हाबाब खोनानाय लोगो लोगो नायफैथारबायहाय आङो हा बहानिथो माबायालाय बिहामजो जागोनालाय आंबो बारा मोजां मोनथिथ'वाना आयं र' होमबालाय आंनो नायनोसैहाय नै बाबु आबैखौ लाथ'नाय माबा बिमाया ओंखाम संगासिनो नालाय बेखायनो दसे लाबोफाथ'बाय आङो आंजोंबा थागोना थायाथाय बारा गाबलाबाया उन्दैया थायो बयजोंबो दे दसे लाथ'नाय आं नायना फैनिहाय दसे दे इयो बर'सा नों गथ' बामनो रोंगौ होनदा रोंगौ आरो बर'सा नों बेयावसो दङ आरो न'आव बांद्राय दावराव दावसिना खोनासंनो बाना बेयाव फैबाय आं मासे मोजां नायलाय मामाजों गेलेगोन ना आरे बा माथो उन्दुलायदोंलाय न' बामनोबा आं बामालै मानो आं बामनो रोङाना आच्छा आं गोलैबालाय आंजों बामनानै बिमाया रागा जोंगोन ना जा मोजां ना मोजां आरो ओमफ्राय बे उन्दैया गोजांसिगोन ना मानो बायहेरायाव लाबाय थाखो नोंलाय बेखौलाय र' एबारसो जाबाय दा गोजांनाय नंला नंगौ नामा ओमफ्राय मानोथो बामबाय थाखो नोङो बिमानो हैदो रब्रा दाहैगोन ना मानोबा ओरैनो आरो नुवाखै नों आंजों बेसे मोजां थादों होमबाबो ना हराव बिदि लानाङा ना दा लांगोनब्रा आबै सना रानिया गाबाखै दा गाबाखैथ' मालाय बिमायजों जि मोजां थादों बेखौनो गाबखोसो ना माखो नंदों आंहा जा मोजां ना आयं नानिया उन्दैयावलाय बयबो मोजां जाखायो आरो बाबु दे होमबा बाबु नानिखौ लांथ'नोसै आङो बेबायदिनो समायना फिसौ मोनथोंसै नोंसोरबो थाबैनो नानिया लांदो बिहामजो मालाबा थां जोंनावबो दे जागोन जुरि जुरि आं नोंखौ नेना दंमोन आं सानखादोंमोन फैखागोन होनना आइनि जानला मानला बुंफैनायनि थाखाय आइ एम सरि आइया बिदि फैनाङामोन सरि आरो नोंनि सरि बुंनायजों मा आंनि सिमाङा फैफिनगोन ना नोंनि सरिया आंनि सिमांखौ लाबोफिननो हागोन ना बुंलाय सोरां मा मोनखो आंनि हाबाखौ सिफायनानै आं जेबो मोनथियामोनलै जुरि मोनथिबाथ' आं बिदि जाहोआनोमोन आइखौ फैहोआनोमोन आं आरे बा आंनि जिउआवथ' हाबफैबाय नों एबार नोंनि जिउआवबो हाबगोन आं दाना मा खालामबावनांगौ देनाय सासेखौबोथ' लाबोखाबायमोन आं आरो दाना जुरि बे आइयाबो जुरिखौसो मोनबायना जुरिया मा जानांगौ जाखो आं माबा मोनसे खालामगोन र' जुरि सिन्था जानाङा खालामनायासो मा खालामगोन देनाय आंनि खोथाखौ खोनासंलाय नोंनि खोथा खोनासंनो आङो नोंनि थाखायनो नोंनि आरो नोंनि अमानि थाखायनो आंनि सिमाङा आंनिफ्राय गोजान जाबाय गगोन सानदों नामा नोङो गवा निमाहा गैया आइया जेबो मोनथिया होनदों आं जुरि न' आंनि सिमांखौ आंनिफ्राय गोजान खालामदों ना नोंसोर